बिसिनो प्राय 3 दिन धरे जे वातै हाय तंमानि जे बन्ना फ्लाद तंमानि यागुलो आबो गोबां मा जागावो दिनै तामन सानाय बनो नक बायजाक खेत बायजाक माइ पुरा नस्टङै थांबायखा पुकुरि सेस पुरा एमन फ्लाद खामो बेलबारि ब्लकनि आन्दाराव दुरन्त गामि जागो स्पेशली बे सुरु दुरन्त गामि या दत जागाव न जों हाय ना मिया नि जिमिन कन्टिन्युअसलि साम को फ्लाद ओङै तंमानि यागुलो गोबां बर' डिसप्लेस मांखा नक याखरै माने प्राय आनि विधानसभा केन्द्रआव प्राय मिया नि जिमिन 7-8 जागाव ताबुक जों केम्प खायमा टनखा बर रखनो नक कुथाबायो इनि खर माखा जे अर्जुन ठाकुर खरसाचिनि बुखु मिया हर नक सेनजागै थैया गारबो जों विजिट माखायो ओमफ्राय ताबु कर आं दुरन्त गामियाव विजिट खायफैखा हामी यागुलो नुक फायखा जेटा खेतरक बायजाक ओमफ्राय नगरति फ्लादंजाक ओमफ्राय अरचिनि ताखुक सुकुमानि नगो जों सफायखा सुकुरायनि नगो सफायखा अर मिया पोल्ट्री फार्म माने मिया कासे पोल्ट्री फार्म पूरा फ्लादंनि थांखा और फ्लाद और प्राय अनुमानिक नि हबनो 6-7 लाख आमहायनि दामनि गतंमनि प्राय 500 चारा 1600 चारा सिम 1600 प्राय 70,000 नि तंमनि गताय 500 अलरेडी खनारसो फालांग तंमनि गोबां मा हायबिनि खय खथिनि थांखा आबनो जों आं प्रशासन में कक सालायखा एसडीएम में कक सालायखा डिसेम्बर आवनो अलरेडी साइड हरजाक ओमफ्राय ताबु भिडिअ साका ओंखाम हायकेनो जों सालाय दङ जेता खय खति रक बाहायके जों रिमान कारण मंखा नेचारेल दुर्जुग केबो तो खाया हायपेनो पाबो तो खय खति दङ तान बगै सरकाराव जों एकटा साइ दङ ताबु जेसका फनबो दाखि मेकअप कंपनी नंथु अमखाय आनि सबमिशन एबं पारामरो अमनो जों मा सालायो कारण मतो जेंमो तंनि थांगा ताबु एकुनु खायनानि करि ताबु बिजित खायै जों बर खय खति इंखा अबनाय प्रशासनिक भाबे बरना बसराति हेल्प खायमान अबसं नायलाय दङ ता हामबाय yang ni खायै लामार ताक्लाय बिटान नगर लमखा का प्राय न yang पुसनि रक नगर लमबाय का पुसनि बायबाय ते ताम खटे इंखा खति तैको पुसनि आ नगर तो लमबाय का नक नि माने तो नक तो लमकाना नक नि माने आसा खतिंलिया इनका ताबुक तक थाराम तंगने तक थाराम तो प्राय खतिंखा प्राय 400-500 मतन तक यो थैबैका थैलमु निबुमु आनि मुं दसरत देब्रमा हाफांरावनो माबुं तैस इको ताव बिजेट खायतंगसि सार तं खायतंगो गानि खतियो नि मारंका पोल्ट्री फार्म बाय थांबायका आनि चारा पनगन 1600 चारा इको kana soni phalane baksa ani oro tinta lot beungno sap thangbai kya kisabar marliya yawa ingta gadan khoti markhai birat khoti marangkha haram poultry pananu bai ke no rok beung sap bai thangbai kya poultry faram सुरं खटिं खाना ne 6-7 lakh rok hai khoro ai khoti tangkata बुमुं तमा ukrai debroma duronto para